नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। आं दिनैहाय मोनसे स्पेसियेल टपिकनि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। जोंहा मैयासो अर्थात 30 एप्रिल खालि गुवाहाटीयाव थानाय सेन्ट्रेल जेलावहाय बैसागु रंजानाय फोरबो खुंनाय जादों। बेखौहाय मानगेदेर बिर जोहोलाव एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय बेखौहाय खुंनाय जादों आरो बेखौहाय जाय गेदेमा बिथांमोनहा एरेन्ज खालामबाय, अर्गेनाइज खालामबाय आरो जायफ्रा बिथांमोना बेवहाय हेफाजाब मदद हरनानै बे प्रग्रामखौहाय साक्सेस खालामबाय, बिथांमोननिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनायखौ जासिहरदों। आरोबाव लेटब्लाबो आङो जोबथेसालियाव थानाय गेदेमा बिथांमोननिसिम बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरदों आरो जाहाथे इसोरा थाबैनो बिथांमोननि जिउआव माबा मोनसे मोजां लाबोयो, बेनि थाखाय आङो इसोरनियाव आरज गाबदों। मानो होनोब्ला बिथांमोनहा हारिनि थाखाय जुजिनानैसो जोबथेसालियाव थाहैनांदों। बिथांमोनहा गावबागाव पार्सनेल माबा मोनसे दाय मावनानै जोबथेसालियाव थाहैनाङाखै। थ' बेनिखायनो थांनाय 2020 मायथाइयाव जिहेतु एकर्डआ जालांबाय, बिटिआर एकर्ड, दा बे एकर्ड बायदियै जालांनाय बायदियै सान्थि सुक्ति होननानै बुंबाय थादों। सान्थि सुक्ति होननानै बुंबाय थानाय हिसाबै बिथांमोना जेलनिफ्राय गासैबो उदां अख्राङाव फैनो मोननांगौमोन, गावनि बिसि फिसाफोरजों संसार जानो मोननांगौमोन। बिथांमोनहाबो हारिनि थाखाय उदां अख्राङाव फैनानै खामानि मावनो मोननांगौमोन। दा बेखौ आङो सानो आरो मोनसे खोथाखौ आं जोबोद दुखु मोनदों। प्रग्रामनि जेल सिङाव जिथु प्रग्राम जादों, बे प्रग्रामनिफ्राय ओंखारखांनायनि उनाव सासे आइजो, बिथाङा गावनि फिसायखौबो जेलावहाय दङ होननानै बुंदों। बिथाङा गाबै गाबै बुंदों जे गोबां खस्थ' सैनांनानै दङ जेल सिङावहाय। थाबैनो बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय बिथाङा रिकुवेस्ट खालामदों, गले गले गाबै गाबै बुंदों। दा बेखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गाबखांनाय मोनदों आरो रायजो राजा नोंथांमोनहा बयबो गोसो सिङाव दुखु मोनखागोन बेखौहाय। दा बेनि थाखायनो आंबो नैबे भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायफ्रा दिनै बिटिआर सरकारखौ सालायबाय थादों, पावाराव दङ, दा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जाहाथे जोबथेसालियाव थानांनाय गेदेमा बिर जोहोलाव बिथांमोनखौ थाबैनो बहननायनि थाखाय राहा लामा लायो। बबे लेभेलाव सावरायनांगौ बा माबायदि प्रसेसजों थांनांगौ बेखौ जाहाथे सावरायलायो, जाहाथे बेनि बेलायाव राजनितिक लालायलाया, गावजों गाव फारागथि लालायलाया, जाहाथे बे हारिनि इसुआव जाहाथे बयबो खौसे जायो। जाय जेखि पार्टियाव थाया मानो, जाय जेखि आफादाव थाया मानो, नाथाय नैबे हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रायाव जाहाथे बयबो खौसे जालायलायो, बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय। मानो होनोब्ला बिथांमोनहाबो न'खर दङ, बिथांमोनहाबो बिसि फिसा दङ, गथ' गथाय दङ। दा गथ' गथायफोरखौ, बिसि फिसाफोरखौ न'खर खुंलांनाय, गथ' गथायफोरखौ फरायहोनाय, बेफोरबायदि गोबां खोथा दङ। दा बेनि थाखायनो जाहाथे साफ्रोमबो जोबथेसालियाव थानांनाय हारिनि थाखाय जायफ्रा जुजिनानै जोबथेसालियाव थानांनाय बिथांमोना जाहाथे उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो, बेनि थाखाय माबायदि प्रसेस लानांगौ बा माबायदि सावरायनांगौ बा बबे प्रसेसजों थांनांगौ, बेखौ जाहाथे थाबैनो सलुसननि लामाखौ लानानै सावरायलायो। बेनि थाखाय आङो दिनैनि बिटिसिनि रुलिं गभर्नमेन्टखौ खावलायहरबाय आरो गासैबो बर' हारिनि आफादफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायहरबाय जाहाथे जोंनि गेजेराव सान्थि सुख जायो, बयनिबो न'खराव जाहाथे मिनिनाया फैयो, बयनिबो न'खराव जाहाथे सुख सान्थि जायो। दिनै सान्थि सुक्ति होननानै बुंबाय थादों, सान्थि जाबाय होननानै बुंबाय थादों, नाथाय दिनैहाय सान्थि जाबाय होननानै जों बोरैहाय बुंनो हायो? मानो होनोब्ला दिनै गोबाङानो दिनैहाय जोबथेसालियाव थाबोबाय, उदां जायाखिसै। बैसोर गेदेमा बिथांमोननि न'खरा दिनै गोबां दुखु जारलायाव गोलैनानै नैबे भिडिअनि गेजेरजों गले गले खावलायहरदों जाहाथे दैदेनगिरि बिथांमोनहा थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों बिथां गेदेमा बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुनना लाबोनायनि थाखाय राहा लामा लायो। बेनि थाखाय आं गले गले खावलायहरदों आरो रायजो राजा बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों, नोंथांमोनहा भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम। नोंथाङा जुदि जोबथेसालियाव थानाय गेदेमा बिथांमोनखौ उदां अख्राङाव फैजानो लुबैब्ला नोंथाङा भिडिअखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं बिदिनो भिडिअ लाबोनो थाखाय आङो मटिभेट जायो, भिडिअ लाबोनो हायो, जाहाथे बे भिडिअआ सोरबा सासे दैदेनगिरिनिसिम सहैयो। बेखौनो आङो खावलायहरबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबबाय। गोजोन्थों।